डिग्री कलेज बागानपारानि मानगोनां फोरोंगुरु फोरोंगिरि बिथांमोन आरो लोगोसे आंनि अनजालि फंबाय बिनानाव गासैबोनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गिबियावनो सिबिनाय खुलुमनाय अननायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोननि जे एसेबां मोजां मोनसे स्पेसियेल डेयाव आंखौ बेवहाय लिंनानै नोंथांमोननि खुसियाव आंखौ सरजाबफानायनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम जोबोद गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरदों। आसा फारियो नोंथांमोना दिनैनि बे हारिमु मोनाबिलियाव आंजों लोगोसे बयबो मोसाफागोन होननानै रंजाफागोन होननानै जागोन ना जाया? मोसानो हागोन ना हाया? मोसानांगोन। जायगाया थेका जादों नङा होमबा? थेवबो एसे मोसानांगोन, जिरायनायखौ एसे बोखानानैब्लाबो नङाब्ला खननाय जानाय नङा खिन्थु। आरो जोंना सार मेडाममोनाबोथ' मोसाखानांगोन। नंगौना नङा? मोसानांगोन ना मोसानाङा? गिबियावनो गावनिनो खननाय दोंसे मेथाइ आंखौ खनबावनो आखायाव लादों। बेनि उनाव लासै लासै मोसानायथिं थांनोसै। बायह्रायावबो मोसाग्रा दङ नामा जोंना मोसाग्राफोरा? ना? बरिया। जोंहा अन्नानै फरायसुलाफोरा बायजोआव मोसाबा मोजां जायो। सानै नङा साब्रैबाबो थांथारगोन दे बिथिं। एबार खनफानानै आंजों लोगोसे मोसानो हागोन ना हाया? खनफानो हागोन ना हाया?